बेखौ बे कर्सखौ कमप्लिट खालामनांगौब्ला नोङो मा खालामनांगोन 6 मासखौ थिउरि खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो मा खालामनांगोन 6 मान्थखौ आरोबाव हस्पिटालाव नोङो प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो नोङो जुदि जब एप्लाइ खालामनोब्ला दानि मार्केटाव मा खालामनांगौ जिकुनु हस्पिटालाव जोंनि लकेलावहाय लकेलनि नोंसोर मावनो गोसोबा सिस्टारखौ जा होनदों नोंसोर दासो देरफुनाय मानसि आरो नोंसोरो बेबायदिनो फरायफुनाय मानसि नोंसोर फरायनायखौ गारनानै मानो फैदों बेफोरबायदि बुंनो मा नोंसोर बे खामानिखौ मावनो गोसो मा होननानै सोंदों जोंखौहाय दा रायजोफोर भिडिअनि सोमोन्दै सावरायनायनि सिगां जाय व्यक्तिया बै सा 18 लाइमोन फरायसाफोरखौ नार्स कर्सिंनि नामाव लानानै फैबाय बिथांनि खुगानि रावनिफ्रायनो नोंथांमोना एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय भिडिअआ लानानै फैनायनि सिगांनि जाखो ना लानानै फैनायनि उननि जाखो आं बेखौ बुंनो रोंला नाथाय नोंथांमोना बिथांनि खुगानि रावनिफ्राय खोनासं बिथाङा मा बुंदों बेखौ बे कर्सखौ कमप्लिट खालामनांगौब्ला नोङो मा खालामनांगोन 6 मासखौ थिउरि खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो मा खालामनांगोन 6 मान्थखौ आरोबाव हस्पिटालाव नोङो प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो नोङो जुदि जब एप्लाइ खालामनोब्ला दानि मार्केटाव मा खालामनांगौ जिकुनु हस्पिटालाव जोंनि लकेलावहाय लकेलनि सिचुएसना मा माने प्रेक्टिकेल माने एक्सपिरियेन्स लानांगौ जायो 1 बोसोर मिनिमाम माने टटेलि मा जायो 6 मासआ थिउरि जायो 6 मासआ थिउरि जायो ओमफ्राय माबाया 6 मान्थआ प्रेक्टिकेल जायो ओमफ्राय आरो 1 बोसोर बिसोरो एक्सपिरियेन्स लाबावनांगौ जायो आरो दा जों बे बुस्थुखौ एक्सप्लेन खालामो आरो बिसोरनोहाय जिडिएआ 6 मान्थनि जों थिउरि होयो जोंनि रेसपन्सिबिलिटि जाबाय थिउरि होनानै होयो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो जोंना हस्पिटालजों जोङो टाइप खालामो जोङो क'क्राझाराव जोंना हस्पिटाल मोनसे दङ आइ आफा बेयाव जों होयो प्रेक्टिकेलखौ मोनसे जाबाय सुवागत बङाइगावआवहाय माने जोंनि फुराना माने जायफ्रा पास आउट जाबाय बिसोरखौ जों बे हस्पिटालाव प्रेक्टिकेल हिसाबै जों बिसोरखौ थिसनो आरो माने प्रेक्टिकेलि खरसाया बेलेग आरो गावसिनिहाय जों बे बुस्थुखौ एक्सप्लेन खालामजोबखायो आरो दा बिनि उनावहाय जायफोर जोंनि गथ'फ्रा फैयो जों बेखौ बुङो जे जोंनि गथ'फ्रा जुदि पास आउट जायोब्ला जों मा खालामनो हायो जाहाथे जोंनाव जुदि जब नागिरोब्ला ओरैनोथ' जोङो मा खालामो जिडिए कर्सखौ पेसेन्ट केयाराव बाहायो अनलि जायफ्रा माने पास आउट जाबाय बिसोरखौ खालि मायाव बाहायो पेसेन्ट केयार बाहायो ओमफ्राय मोनसे जाबाय पेसेन्ट शिफ्टेराव बाहायो हस्पिटालावहाय माने एसिस्टेन्ट नार्सिंआव बाहायो माने नार्सफोरजोंहाय बिसोर मा खालामनांगौ नार्सआ जिखौ थोनो बेखौनो खालामनांगौ आरो बिसोरो जिडिएआवहाय जेनेरेल डिउटि एसिस्टेन्टआवहाय दा बे बुस्थुखौ जोङो एक्सप्लेन खालामजोबो बिनि उनावहाय जायफोर गथ'फ्रा जोंनाव एडमिसन खालामफैयो जों बेखौ बुंखायो जे मा खालामो नोंसोरो 6 मान्थखौ जोंनाव लानांगोन लकेलावनो जुदि कमप्लिटलि सोलोंजोबनांगौब्ला 6 मासखौ जोंनियाव कमप्लिट खालामनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट हरो थिउरिनि बिनि उनाव मा खालामनांगोन 6 मान्थखौ हस्पिटालाव प्रेक्टिकेल खालामनांगोन आरो बिनि उनावहाय प्रेक्टिकेल सार्टिफिकेट हरखाङोब्ला आरो मा खालामबावनांगोन नोंसोरो 1 बोसोरनि थाखाय नोंसोरो एक्सपिरियेन्स लानांगोन जाहाथे नोंसोरो हस्पिटालाव एप्लाइ खालामोब्ला गोरलैनो एक्सेप्ट जायो दा नैबे बुस्थुआ जाहैबाय मा जों मोनसे बुस्थुखौ होनो नोंसोर जुदि जोंनिफ्राय डाइरेक्टलि जब लुगैयोब्ला जोङो माखासे हस्पिटालजों जों रायलायनानै दोनो बा बिसोर जोंनावहाय अफार हरो जे नोंसिनि गथ'फ्रा जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दङब्ला पेसेन्ट केयारावहाय नोंसोर मा खालामनो हागोन जोंनियाव लानानै फैनो हागोन बेवहाय जों मा खालामगोन माखासे प्रेक्टिकेलि नोंसिनावथ' प्रेक्टिकेलि जाया जों प्रेक्टिकेलि माखासे जोङो जिडिएनि माखासे ट्रेनिंफोरखौ जिडिएआव मा माया इनक्लुड जायो जों बेखौबो जों ट्रेनिं होगोन बेजों लोगोसे बिसोरो मा खामानि मावनायजों लोगोसे बिसोरो माखासे आखाइनि जेनाखि मेन जेनेबा जिडिएआव जोङो मा जिडिएआव माखासे थायो जेरेखम पेसेन्ट केयारावहाय नोङो बेडशिट चेन्ज खालामनाय ओमफ्राय पेसेन्ट मबिलाइजेसन पेसेन्टखौ लांलाय लाबोलाय खालामनाय ओमफ्राय डाइपार चेन्ज खालामनाय ओमफ्राय इउरिन फाइट नोङो इउरिन बेगखौ माबा खालामनानै होनाय ओमफ्राय बिनि उनावहाय ड्राइ मुभिं थायो जेनेबा बेडफोरखौ साफा खालामनांगौ इनफेकसन जायोब्ला माने मेडिसिन लागायनानै जुदि जे रुमावहाय गथ'आ दङ माने पेसेन्टआ दङ बेखौ मा खालामनांगौ टटेलि बेखौ माने रुमा जुदि मैला जाबायबा बेखौ क्लिन खालामनांगौ आरोखि बे माने पेसेन्ट केयाराव फैजोबो जाहाथे माने हाइजिन केयारखौ बाहाय फोरोंनाय जायो आरो जिडिएआवहाय जिडिएआव टटेलि बे माने सिलेबासावनो अलरेडि ओंखारखायो जिडिएआव मा दङ बेयाव जोङो बेखौ फोरोंनाय जायो आरो माबायावहाय हजोंबो जों बेखौ फोरोंजोबखायो गासिबो जे मा नोंसोरो मावनांगोन ओमफ्राय आंबो फोरोंखायो जे डाइपार चेन्जखौ बोरै खालामनांगौ बेडशिट चेन्जखौ बोरै चेन्ज खालामनांगौ बेखौ जों फोरोङो बिनि उनाव आरो हस्पिटालनिफ्राय थांनानै बिसोरखौ खोन्थाहैयो जे नोंसोरो माने डाइपार चेन्ज खालामनो हागोन ना हाया जुदि डाइपार चेन्ज खालामनो हायोबाथ' नोंसोर मुभिं खालामनो हागोन ना हाया माने क्लिन खालामनो हागोन ना हाया बेड क्लिन खालामनाय बेडशिटखौ चेन्ज खालामनाय ओमफ्राय नोंसोर बेड फेन एन्ड इउरिन फेन सार्भिस होननानै बुङो सोरबा पेसेन्टआ जुदि सिखारनो हायाब्ला बेखौ मा खालामनांगौ बेडआवनो बेखौ टयलेट खालामहोयो आरो माने माबा लागायनानै सिङावहाय दा बेफोर खामानिया पेसेन्ट केयाराव फैगोन नोंसोर बेखौ मावनो रेडिबा थांनो हागोन मावनो रेडि गैयाब्ला नोंसोर थांनो नाङा माने इन्टारभिउआव जेब्ला लाहैदों साराबो मेनेजार थांदों बेनिफ्राय इन्टारभिउ लाहैदों इन्टारभिउ लानायावबो बे बुस्थुखौ बिसोरनो खोन्थायो आरो जे नोंसोरो नैबे खामानिखौ नोंसोरो रेडि दंना गैया बे खामानिखौ रेडि दङबा नोंसोर थांनो हागोन रेडि गैयाब्ला नोंसोरो थांनो नाङा आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय जोंनाव मा खालामो जोंबो उनावहाय आरोबाव एगेन जोङो बिमा बिफाजोंबो जों लायो आंथ'
बिसोरखौ बुंखादों एकदम थांनो नाङा जुदि नोंसोरो खस्थ' खालामनो हायाबा आंहासो उनावहाय ब्लेम जागोन बा आंहा गार्जेनजोंबो आङो प्रब्लेम जागोन आरो नोंसोरो बुहुत सारा नोंसोरजोंबो आं टर्चार मोनगोन नोंसोरो थांनो नाङा जुदि नोंसोरो इन्टारेस्टेडबा थां मास मोनसे मोननैजों जुदि नोंसोरो रिटार्न जाफिननोबा थांनो नाङा आंबो थांलाय फैलाय खालामनो हाया आरो गार्जेनाबो मा बुहुत थाखा फैसा लानानै नोंसोरखौ मा खालामगोन बेवहाय थिनहरगोन लाख लाख थाखा नोंसोरो हाजार खरसा खालामगोन खरसा खालामनानै नोंसोरखौ बेवहाय थिनहरगोन हायद्राबादावहाय दा फैसाया ओरैनो लसाव थांजोबो नोंसिना जुदि नोंसोर कमप्लिट खालामनो हायाबा खामानिखौ मावनो हायाबा दा बेहाय मा खालामगोन बाहाय मोननै खामानि होदों अनलि पेसेन्ट साइड थायोब्ला पेसेन्टआवल' माव नोङो टयलेट साइडआव थांनो नाङा क्लिनिकआव थांनो दरकार गैया टयलेटआवहाय बाहाय मोनथाम खामानि बिसोरनो खोन्थादों नोंसोरो पेसेन्ट केयार ओमफ्राय मोनसे जाबाय हाउस किपिं मोनसे जाहैबाय पेसेन्ट ट्रेन्सफार खालामनाय माने ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव नोंसोर ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआवबो थानो हायो मोनसे जाहैबाय हाउस किपिंखौबो एड खालामनो हायो मोनसे जाबाय अनलि पेसेन्ट केयारावल' खालामनो हायो आरो दा बे बुस्थुखौ साराबो एक्सप्लेन खालामबोदों आरो आंथ' जेनेबा आंनि साइडनिफ्राय आं बुंखाबाय आरो बिसोरथ' जेनेबा गथ'फोरखौ रिटार्न जानायखौ लुगैया नालाय हजों थांनानै बिसोर एकदम प्रेक्टिकेलि थांथारनानै बिसोर मा खालामो माने गथ'फोरखौ खामानिखौ एक्सप्लेन खालामहैयो आरो जे बे खामानिखौ मावनो रेडि दंना गैया बे खामानिखौ मावनो रेडि नङबा नोंसोर थांबानो जाबाय गार्जेनावबो पारमिसन ला उइदाउट गार्जेन पारमिसन नोंसोर रावबो थांनो नाङा दा बिनि उनाव आं मा खालामो बे फैखांबाय इन्टारभिउ लानानै बिनि उनावहाय आं मा खालामबाय गार्जेनफोरखौ आङो लेंहरनानै आं गासिबो गार्जेनखौ लेंहरदोंमोन सोरबा सोरबा गार्जेनखौ लाबोआखै थांला जोंना हगार हरखायो सोरबा सोरबा बुहुत बुंदों आरोखि जोंना हगार हरखायो जोंना अके जोबखा माने जोङो गार्जेनजों रायलायनांगौ दरकार गैया माने जोंनो माबा खालामसै जोंना अके जोबखा बेबायदि बुंनायाव माने आं मा खालामनाय जादों थारमाने बिसोरखौ आं होनखादों फार्स्टआवनो आं नोंसोरखौ दोनलांग्राल' आं जास्ट खोन्थाग्राल' नोंसोर खामानि मावनो हायो हाया बे नोंसिनि उननि खोथा खिन्थु आंनि इनस्टिटिउट हिसाबै आंनि खामानिया जाबाय नोंसोरखौ खामानि खोन्थाहैनांगौल' निस्सय जों खोनानो मोनबाय बिथांनि खुगानि रावनिफ्राय दिनै बिथाङा नार्सनि माखासे खामानिया मा बेखौहाय फोरमायनानै होबाय ना नाथाय बेसिखिनि बाथ्राया सिगांनि ना उननि बेखौ आं मिथिया आरो बे बाथ्राखौहाय बुंदोंना बुङाखैमोन जायफ्रा लाबोजादों बिसोरसो मिथिसिगौ नाथाय ओरै फारसेथिं जोङो खोनासङोब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन बे मानसिया बिसोरखौ थगायनानैसो लाबोदों दानिया फै नोंथांमोना लाइमोन सिख्लाफोरनिफ्रायनो खोनासंनानै लाब्लानो जाबाय टयलेटबो सुदों ओमफ्राय बिदिनो रुम क्लिन खालामनाय ओमफ्राय जोंखौथ' होजों बिदि फोरोङाखैमोन ना जोंखौहाय होजोंहाय बियो बिदिनो हाउस किपिं होननानैबो जोंखौ खोन्थायाखै बियो हाउस किपिंखौ जोङो बेयाव फैनानैसो जोङो मिथिफैदों जोङो आन्दायदोंसो जोंखौहाय लाबोबायनानै खोन्थाबा जोंखौहाय बिसोरो नार्सफ्रा सिस्टारफ्रा जोंखौ मिनिदों हाउस किपिं होननानै मिनियो ओमफ्राय जोंखौहाय बुंबाय डक्टर गिदिरफ्राबो फैना रायलायबाय नोंसोरो बेफोरबायदि मानो फैलाबायदों बेफोरबायदि खामानिखौ नोंसोर मानो मावनो गोसो जादों बेखौहाय जोंखौ बुंफैदों लेखा फरायनायाव गोसो हो होननानैहाय नोंसोरो थांफिन होननानैहाय माने बियो बे कर्सआ जाहैबाय माने नार्सआवनो गोलैखाया जाहैबाय बियो आलदासो बियो बे कर्सआनो आलदासो सोलायदोंसो बेवहाय लेखा फरायफ्रानो दङ माने बुरै बुरै गोजा आरोखि बे हाउस किपिंखौ मावग्राफ्रा जोंल' गोरलै गोरलैफोर दङ ओमफ्राय बिदिनो नार्सफोरजोंबो जोङो थाफानो मोनाखै जोंखौ नार्सफोरजों थाफाना मावफानो मोनगोन होनदोंमोन जोंखौ नार्सफोरजोंबो थाफाहोआखै जोङो माने गावबागाव आलदा आरोखि मावनाया गावबागाव डिउटि गोलैदों फार्स्टआव जोंखौ सासे सासे खोलैदोंमोन ओमफ्राय जोङो सासे सासेयाव गिनाय मोननानै गाबनानै जोंखौ उनाव सानै सानै दोनदों ओमफ्राय बेफोरबायदिनो डिउटियावहाय जोंखौ दोनबाय डिउटियाव दोनबाय नालाय जोङो आन्दायबाय बिदिनो जोंखौथ' बिदि फोरोङाखैमोन जोंखौ मानो बिदि डिउटि फोरोंफैगोन होननानैहाय जोंखौहाय थगायनानैसो लाबोदों जोङो बुंबाय डक्टरफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों नार्सफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों ओमफ्राय नार्सफ्राबो डक्टरफ्राबो बुंदों नोंसोरो थांफिन खामानिया बेबायदि नङा होननानैहाय नोंसोर मावनो गोसोबा सिस्टारखौ जा होनदों नोंसोरो दासो देरफुनाय मानसि आरो नोंसोरो बेबायदिनो फरायफुनाय मानसि नोंसोर फरायनायखौ गारनानै मानो फैदों बेफोरबायदि बुंदों जोंखौ मा नोंसोरो बे खामानिखौ मावनो गोसो मा होननानै सोंदों जोंखौहाय ओमफ्राय जोङो बुंदों जेबो बुंनो हायैयाव जोङो होननानै सिरि थादों जोङो ओमफ्राय जोंखौथ' हजों बियो बिदिनो जों पेसेन्ट केयारखौ जों गनायना लादोंमोन जों जेबो बुङाखै जों पेसेन्ट केयारखौ जोङो मिथिखायो ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जोंखौ बिजि थुनायनो ओमफ्राय बिदिनो सेलेन्स थुनायनो बियो जोंखौ फोरोंदों ओमफ्राय नाथाय बिदिखौ मोनखाया जाहैबाय बेवहाय मा होनो 20 बोसोर गाहाम मावलायनायानो दङ जों सोंजोबदों नाथाय 20 बोसोर मावलायग्रायानो मोनाखैबा जों मानो मावनो बे खामानिखौ होननानै जों न'आव थांफिन होननानै जों बे डिसिजनखौ लादों आरो माने जोङो जेबो नांलाया जों जेबो साननिफ्राय जों जेबो आसा खालामो माने जोङो माथ्र जोंखौ बिमा बिफाया जोंखौ न'निफ्राय रेन्ट दाहार लानानै जोंखौ बेयाव फोरोंनो थाखाय थिनहरदोंमोन जोङो बेसिबां फैसा नांगौ बेसिबां फैसा नांदों जोङो बेखौ नांफिनजोबगौ जोङो लकेलाव आलदा जोङो गावबागाव कर्स खालामनानै जों लायगोन
बेनो डिसिसन बिसिनिफ्रायबा जिनैनिफ्राय लादों 50,000 ओमफ्राय जिनैनिफ्राय लादों 10,000 ओमफ्राय जिनिफ्रायबा लादों 6,500 आलदा आलदा जाजोबदों आरोखि जोङो गासै जोङो होजों रुम भारा थानानै होजों सोलोंनायजों जाबजों जोङो गासै थांलाय फैलाय खालामनायजों जाबजों जोंहा खरसा थांदों 40,000सोआ जोंनो बारदों जोङो बेखौ नांफिनगौ जोंनि डिसिसना बेनो माने जिडिएनि साइज फार्स्ट स्टार्टिंआवहाय बिदि फोरोंखायाखैमोन आरो जिनेम साइजनि साबजेक्टसो फोरोंखादों एनाटमि ओमफ्राय गायन' बेफोरखौसो नट्सफोरानो आलदा आलदा जोबखा ओमफ्राय ओरै खामानिया जाहैबाय हाउस किपिंनि जिडिए होनबा जोंखौ हजोंहाय मा जिडिए होननानैसो गोमोलाबायो लाजिफोनाङोसो ओमफ्राय जोंहा बिदिनो शक जाबाय आरो हाउस किपिं लिरबाय नालाय ओमफ्राय हजोंहायथ' सेलाइन बिजि टिजि सार्टिफिकेटनि फारसेयाथ' जों 6 मास लादों नाथाय जिडिएनि मोन्दों आरो मोननाया सार्टिफिकेटआव मोनाखै नङा मोन्दों क्लासा जोंनावलाय 6 मास कमप्लिट जायाखै 5 मासल' जादों ओमफ्राय जोंखौ एगजाम होहोदों गावनि रुमावनो नट्सआथ' जोंना माने जिनेम लाइननिसोखा सारा बिराद सानफा मुफा माने बुजायनायानो दिनै दस्राबा गाबोन दस्रा आरो सोरबा सासेनाव बेलेग बेबायदि बेलेग बेलेग सोङो माने सानसेबो गोरोबा बावनो जों कनफिउस जाखादोंमोन ओमफ्राय होमबाबो फैसाखौ होजोब्बाय नालाय जोंना बिमा बिफाया बुंबाय फैसा गारनानै मानानै दे थांदों मोजांबाबो गाज्रिबाबो आरो 31 जन थांनायनि खोथा नालाय मोजाङानो जागोनदां थांदो बुरजा मानसिबा फैसाबो गारखाबाय जेखन मावनानै फैदो दे होनना बुंबाय ओमफ्राय ओरैजाय खस्थ'आ बारा जाबाय नालाय जों सहायनो हायैनि दा बे डिसिसनखौ लानांगौ जाबाय आरो फैसाखौ सारा जोंखौ थांखांजोबनानैसो थांनो थाङा बे नोंसिनि खोथा होनदों आरो माने फैसाखौ लाजोबखांबाय नालाय ओमफ्राय उफायथ' गैला जोङो फैसा लाजाखांजोबनानै थांनांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौहाय सोरबा सप्तानै सोरबा मास मोननै सोरबा 1.5 मासाव जादों ओमफ्राय 6 मान्थ जादों होननानै बुंजोबदों ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौ इन्टारभिउ होनायनि सानसे सिगां क्लास लाग्रोदों ओमफ्राय नट्स लिरहोदों बेखौ इन्टारभिउआव बुं होननानै जेबो बुंनो नाङा इन्टारभिउखौ ओरैबो आं जा लिरना होदों बेखौ बुं होनना बुंदों सारा निस्सय जों खोनाबाय आरो जों एमाउन्टखौबो नुदों बे 18 फरायसाफोरनिफ्राय खमावबो 2,50,500 रां जोङो बेयावहाय दिन्थिनाय नुनो मोनदों हा दा बे 2,50,500 रांखौहाय बे लानानै फैग्राया रिटार्न खालामगोन ना खालामा बाथ्राया बेसो रायजोफोर जुदि मोजां मोनब्ला बे लाइमोन फरायसाफ्रा मानो नागारनोमोन हयथ' जानो हागौ लानानै फैग्राया मोजाङैनो डिटेल्स सावरायनानै थाङाखैमोन मोजां जबान लानानैहाय बिसोरखौहाय लायाखैमोन बेनिखायनो दिनै बे जेंनाया सोमजिदों नङाब्ला मानो सोमजिखो बेखायनो दिनैनि जुगावहाय ससियेल मिडिया जुग थासेयावबो बेफोरबायदि थगायलाबायजानो नाङा बिमा बिफायाथ' जाम्बा जाम्बिबो जानो हागौ नाथाय फरायसाफ्राथ' गोरों जाबायना नंमारगौना नंमारा बेफोरखौ डिटेल्स बिजिरनानै नायग्रो बेनि उनावसो खामानिखौहाय मावनो थाखाय आगान सुरनांगौ दिनै गोरोन्थिया सोरनि लानानै फैग्राखौबो जों बुंजोबजाया आरो लाबोजाग्राखौबो जों बुंजोबनो हाया दा लाबोजाग्राफ्रा खमसे खम बिसिनि डिटेल्सखौहाय नायबिजिरनांगौमोन नंमारगौना नंमारा दा बिथांमोनाबो जानो हागौ सानस्लाबाखिसै नंगौ सानबाय आरो खोथा बुंनाय बायदिब्ला इसेबां मानसि नंगौबो खोमा होननानैसो बिमा बिफाया फाथायहरदों होननानै आङो खोनानो मोनदों दा बाथ्राया बेसेबां सैथो अब्ला रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारि